आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय अमृत बिक्रन आन्दलननि सायाव। मानो होनब्ला आङो अलरेडि भिडिअ' एंगारखांबायमोन आरो आं फिन खेबसे लाबोफिननांगौ जाबाय। लोगोसे गोदान आपडेटबो ओंखारदों। बेनो जाहैबाय बिफां गायनायनि डेटखौ 20 सेप्तेम्बरालागै बारायनानै होनाय जाहैबाय। नोंथांमोना 20 सेप्तेम्बरालागै बिफांखौ गायनानै फटकखौ हगारनो हासिगोन। आङो भिडिअ' लाबोफिननायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर, गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा दासिमहालागै फटकखौ आपल'ड खालामनो हायाखै आरो गोबां मानसिफोरानो दासिमबो फटकखौ आपल'ड खालामनो हायाखै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायबानो जाबाय। आङो A to Z एजि प्रसेसआव आङो बोरै बिफांखौ आपल'ड खालामनांगौ आं नैबे भिडिअ'आव खोन्थागोन। बिफांखौ माबोरै केमेराजों साफायनानै आपल'ड खालामनो नांगौ। नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेट मिथिबाय थागोन नैबे आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। फैदो जों दानिया थांदोनि फटकखौ माबायदि फर्मेटाव जोङो आपल'ड खालामनो नांगौ। लोगोफोर, नै मोनसे डेम' फटकआ नोंथाङा नैबायदिनो एक्जेक्ट सेम फटकखौ आपल'ड खालामनांगोन। नैबायदि लकेसन थानाय जानांगोन। नोंथांनि नैयाव गामिनि नाम थागोन, नोंनि एरियानि नाम, जायगानि नाम, डिस्ट्रिक्टनि नाम थागोन नैबेयाव। नोंथाङा बेबायदिनो एक्जेक्ट फटकखौ आपल'ड खालामनांगोन। दा नोंथाङा नैबेखौ बोरै साफायगोन जों बेखौ नायग्रोनि फै। नोंथाङा बेखौ बोरै साफायनो हागोन नैबायदि लकेसन थानाय केमेराजों। नोंथाङा नोंनि फननि प्ले स्ट'राव थांनांगोन। गिबियावनो प्ले स्ट'राव थांनानै मोनसे केमेरा GPS केमेरा डाउनल'ड खालामनांगोन। नैबेनो लोगोफोर GPS केमेरा होननाय मोनसे एप। नोंथाङा नैबे GPS मेप केमेराजों फटकखौ साफायनांगोन। नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनानै अपेन खालामनानै केमेराखौ साफायनानै लानो हागोन। फैदो जों दानिया अमृत बिक्रन आन्दलननि एपखौ डाउनल'ड खालामनोसै। नोंथांमोना बेयाव थांनानै फटकखौ आपल'ड खालामनांगोन। पर्टेलाव थांनानै नोंथांमोना हानाय नङा, मानो होनबा पर्टेला दासिमहालागै सार्भारा बिजि जाना दं। बेयो अपेन जायाखै दासिमहालागै। बेनि थाखायनो गोबां मानसिफोरा दासिमबो बिफां गायनानै फटकखौ आपल'ड खालामनो हायाखै। बुंनो थाङोब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा बांसिनानो हायाखै। बिसोरनि थाखाय बेखौ मेन्डेटरि खालामना होदों सरकारा। फैदो जों दानिया अमृत बिक्रन आन्दलननि एपआव थांदोनि। नोंथाङा बेखौ नैबेयावनो डाउनल'ड खालामनांगोन। अमृत बिक्रन आन्दलन नैबेनो लोगोफोर एपआ। आं बेखौ अलरेडि इनस्टल खालामखांबाय। जों बेखौ दा अपेन खालामनोसै। आं बेखौ अलरेडि इनस्टल खालामखांबाय। नोंथाङा बेखौ इनस्टल खालामना लाबानो जाबाय। नोंथाङा बेयाव इजियावनो फटकखौ आपल'ड खालामनानै लानो हागोन। आं दानिया बेखौ अपेन खालामनोसै। नोंथाङा नैबेयाव नुदों नै गेवबाय एप्सआ। नोंथाङा नैबे लगिनाव थुनांगोन। नोंथाङा आगोलावनो अलरेडि जुदि रेजिस्टार खालामखांबायबा नोंथाङा नैबेयाव लगिनाव थुनांगोन। जों लगिनाव थुबाय। थुनानै नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बार होनांगोन आरो नैबेयाव OTP फैगोन। OTPखौ होनांगोन आरो नैबे केपसाखौ नैयाव थुनांगोन। जों दानिया OTP बिहरनोसै। लोगोफोर, जों नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबाय। नैबेयाव OTPआ फैबाय जोंनिया। OTPखौ जों नैयाव होबाय। दानिया नै केपसाखौ नैबेयाव जोङो फिलआप खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबे लगिनाव थुना होनांगोन। लगिनाव थुनाय होनाय लोगो लोगोनो नोंथाङा रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि डाटा होदोंमोन नैबेयाव नोंनि नामा नुजागोन, नैबेयाव मबाइल नाम्बारा नुजागोन आरो नैबेयाव नोंनि फुल डिटेल्सआ फैगोन नोंनि गामिनि। दानिया फटकखौ आपल'ड खालामनो थाखाय जों नैबे आपल'ड फटकआव थुनांगोन। दानिया लोगोफोर, नोंथाङा नैबे सिलेक्ट प्लेनाव थुनानै जोङो बिफां फुलिनि नामखौ सिलेक्ट खालामनानै लानांगोन। जोङो सिलेक्ट प्लेनाव थुबाय। नैबेयाव मोननैसो बिफांनि नाम दं। नोंथाङा मा बिफांखौ गायो नैबेयाव नामखौ सिलेक्ट खालामनानै जों मोनसे लानांगोन। जों जायखिजाया नै मोनसे बिफांनि नाम थुबाय। थुनानै नोंथाङा डाइरेक्ट आङो दहाय बुंनाय GPS केमेराजों साफायनाय फटकखौ नोंथाङा गेलारियाव थांनानै लानांगोन आरो फटकखौ आपल'ड खालामनानै होनांगोन। जों बेखौ क्रप खालामनांगोन। फटकखौ क्रप खालामनानै जोङो लानांगोन। दानिया जोङो नैबे आपल'डआव थुनानै होनांगोन। जोंनिया फटकआ सिलेक्ट जाबाय। दानिया नोंथाङा नैबे आपल'ड फटकआव थुनानै होनांगोन। जोंनिया फटकआ आपल'ड जाबाय लोगोफोर। आरो नैबेयाव मोनसे ID जेनेरेट जाबाय। नोंथाङा बे ID जेनेरेटखौ लानांगोन। नोंथांनो बेखौ नांगोन उनाव। जोङो बेखौ सेभ खालामना लाबाय।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। जाय बिथांमोना दासिमबो बिफांखौ आपल'ड खालामनो हायाखै, नोंथांमोना थांनानै गोख्रैयै बिफां गायनायनि फुलिखौ आपल'ड खालामनानै लादो फट'खौ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बिदिनो गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन लोगोफोर। नैबे आर'नाइ 5G चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।